माने दिनै बेरे फुंजानि जोंनि मानागुदेब सेक्रेटारि बिसानि खनजालु फंबाय गुरु पबित्रआ आंनो मोनसे खौरां हरदों जे फैलाव बसुमतारिया गैला, हि इज नो मर। खोनानाय लोगो लोगोनो माने शक नांदों आरोखि गोसोआव, जोबोद दुखु मोनदों। माने जों बेबायदि सासे गुन गोनां माने मेथाइ लिरगिरि, मेथाइ देंखोगिरि, गावनो रोजाबगिरि आरो गावनो डाइरेक्सन होग्रा फाव सावथुनाव आरो गावनो फाव खालामनाय बिदि गोहो थानाय गोरा आखाइनि महरगिरिया हरखाब माने अबथिरा रुंसारि जानायाव आं बिसारि जानानै जोबोद दुखु फोरमायबाय आरो दुलाराय बर' हारिनि जानानैबो दुखु मोननाय फोरमायहरबाय। ओमफ्राय जोंनि जेनेरेसनखौ जाहाथे बेबायदि गुनखौ लानानै हारियाव, समाजाव, हारिमुआव बिहोमा होयो, आं बेखौ जेनेरेसनखौ खावलायबाय। बेखौथ' बिदि एथ' गुसुं समाव बुं, थेवब्लाबो आं माखासेखौ जायखौ नुदों बेखौ बुंसै। माने बे ओरैबायदि टेलेन्टेडमोन, सेंग्रा उन्दैमोन आरो बे समावथ' बेयो दैट टाइम हि वाज इन जास्ट क्लास 9 माने 9 थाखोआवसो फरायनाय मोनदां बे सेंग्रा उन्दै। बे समाव जोंखौ जोंनि मानिनां गिदिर रोजाबगिरि मुस्रि बिग्राय ब्रह्म आरो आंखौ नागिरनानै बिथाङा बे सासे दिहुनगिरि दंमोन प्रताप बसुमतारी, बेखौ लानानै फैदों आरो बे समाव जोङो दानि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव फरायोमोन। जों हस्टेलाव दङमोन। बे समाव जोंखौ नागिरनानै फैदों। बेनिफ्राय गावनि गान लिरनायफोरखौ बियो देखायदों। ओमफ्राय रेकर्ड खालामनो आदामोन होननानै बेखौ सारायदों। बे बिग्राय ब्रह्मखौ बिथांखौ रोजाबनांगौ होननानै। बेनिफ्राय निहारिकाखौ लाबाय, रिंखांथिखौ लाबाय। ओमफ्राय आंनिफ्राय दोंनै लादों आरो दोंसे दुएट, दोंसे दा 1993 मायथाइनिफ्राय आं दिनैसिमाव बिनि गेजेरावबो जोबोद माने गिदिर गिदिर खामानि मावलांदों। फकआवनो होन, मडार्नावनो होन, स्पेसियेलि जुबेन गार्गखौ बियो असमिया मानसिखौ गुबुन रावारिखौ रोजाबहोनो हानाय बांसिन माने प्रडिउसार लिरगिरिया माने बे फैलाव बसुमतारीमोन आरो। दा बेनि थाखाय आं माने जाहाथे बियो सोरगोआव मोजाङै आलो गोजोन थायो, दुलाराय बर' हारिनि जानानै बेनिफ्राय बिसान जानानै आनान गसाइनाव आर'ज गाबहरो। बेथ' आरो बिराद माने जोबोद बाख्नायथावसिनबाव। माने स्ट'रि आरो स्क्रिप्टनि जेसेबां होदों बिनिख्रुइ आरो साबसिनबो खालामोमोन बियो गावनि आइडियाजों। आं बेबायदि नुदों। होमब्ला बेयो खालि बर' समाजल' नङा, माने असमिया सावथुन मुलुग बेनिफ्राय देंखो मुलुगाव बिथाङा माने जोंनि बर'नि जानानै जोंनि बर'खौ रिप्रेजेन्ट खालामलांबाय, जाहाथे माने बर'फ्राबो माने असमियानि सावथुन आरो बेनिफ्राय देंखो मुलुगाव बिहोमा दं होननानै बिथाङा माने खामानि मावनानै दिन्थिलांबाय। बिनि थाखाय आङो माने खालि बर'निल' नङा, असमिया समाजनिबो बिथाङा खामानि मावलांदों होननानै बे सानजानानै फोरमायबाय।